हाय होनलायलायो नामा आंबो होनदोंलै हाय गथ' गथाय खांनानै न'खर संसार दैदेनलांनाय गियानि गुणी रायजो राजा नोंथांमोन आइ आफामोन आदै मादैमोन आदा बाजैमोन फंबायमोन बिनानावमोन आं बेखौसो बुंनो नागिरदों आं बुंनो नागिरनाया बेनो जे गथ' दंना गथ'फोरनो ब्लेडफोरखौ दाहोदै गोबौ दाबाफोरखौ दाहो बै लेथ्राबारिफ्राव गाज्रिबारिफ्राव बथल गेबा गारला गुरला दोनोना बेफ्राव नोजोर हो मानो होनना बुङोब्ला बेफ्राव थाङोबा आथिङाव थ्रो गाजोलफोर गुनाफोर बथल गोबायफोर थैर' नार'नि दाबा गोबौफोर बिमाफ्रा मैगं हालाबायोमोन ना बेफ्राव बिसोरबो सोलोङो आखाइफ्राव स्रो थैर' नार'नि मानसिफ्रा ब्लेडजों आसुगुर हालाबायोना हाना हाया निस्सय हायो दा आसुगुर हाबाय गथ' मानसि ब्लां थैर' नार'नि आथिङावबो बौजाबाय आखाइयावबो बौजाबाय आसुगुर हानायावबो बौजाबाय बिमा बिफा अननानै जोनोम होनाय बे गोथार मोदोमाव जुदि गासैयावबो जुदि थैरानानै जानानै स्पट जाजोबोबा मा जागोन आथिङाव नांदोंबा आथिंनिफ्राय खारखोगोन नैबेयाव थें मोनहैगोन आखाइनिफ्राय जादोंबा आखाइनिफ्राय ओरै खारखोगोन नैबेयाव थिं मोनहैगोन होमबा दिनैबो एसे गाबोनबो एसे समफोरबो एसे जुदि नेक्स्ट फैगौ समावबो जुदि बौजाबायोब्ला इयाव स्पट जायो स्पट जाबा बे मानसिया मा जागोन स्पट जायोबा बावदेंग्रा जागोन मास्टारफ्रा गियानि गुनिफ्रा मोजां बाथ्रा बुंनानै फोरोङोब्लाबो बावग्रा जालांगोन क्रेकबो जानो सम्भाबना दं खारबाय बायग्राबो जानो हागौ बावदेंग्रा जालांगोन रागा खरियाल जालांगोन बेफोरबायदि जायो बेखायनो मोजां गथ' गथायफोरखौ बा नोंथांमोनाबो जेन गोबौ गोफादनिफ्राय जेन बासायनो हायो नङाबा एकदम बेयाव खारखोबा होलाथाय जाय मानसिया बथल बौजायाखै सिखा बौजायाखै रुवाबो दानजायाखै गाजोलबो बौजायाखै जेबो जुदि उनिस्थ' जायाखै देहायाव बे मानसिखौ नाय बेयाव जुदि साफाबा बे मानसिखौ नाय मास्टारा जुदि फंसे खोथा बुंहरबाय सोरबा जुदि गामिनि दैदेनगिरि गियानि गुनिफ्रा जुदि फंसे खोथा मोजां बाथ्रा बुंबाय गियान होबाय फोरोंबाय गोसोआव लागोन माया लाहोदों नैबे लाहोदों बेयाव थानाय मेलेमदों बेयाव लाहोबाय बे मानसिया नायबाय था मा मानसि जागोन सासे हादोरनि दैदेनगिरि जागोन बे सासे गामिनि दैदेनगिरि जागोन बे सासे ओनसोलनि दैदेनगिरि जागोन बे बेखायनो
नोंथांमोनहाबो गथ' गथायफ्राबो आरो गारजेनफ्राबो मोजां जोथोन लानाया मोजां एकदम सियरलि नंगौना नंगौबाबो नङाबाबो कमेन्ट हो दै ओमफ्राय खनसे बुंसै बाय बाय